आं बुंगोन रबीन्द्र बसुमतारी नोंथाङा जिबायदि फेलार होननानै अनजलि दैमारिखौ बुंनो नागिरदों बियो दिनै मोगथाङाव सैथो नङा आरो नोंथाङा फेलार होनना बुंनो नागिरनायनि सिगांनो नोंथांनि जि प्रनाउन्सिएसन बेखौ थिग खालामग्रोना लानाय थ' आंहा सोंथि जादों नुनाय लोगो लोगोनो जिबायदियै बिथाङा जोंनि आफादगिरि डक्टर अनजलि दैमारिखौ पार्सनेल एटेक खालामदों फेलियर लिडार होननानै बुंदों थ' बेहा मोनथाय गैयामोन जिल्ला UPPLनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारिया पार्सनेल एटेक खालामनायखौ नुदों थारैनो जोङो जोबोद गोजोनदों जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ जोनोम मोननायनि उनाव दिनै गिबि खेब एक्जिकिउटिभ मिटिं जों लादों क'क्राझाराव बे सावरायमेलाव जोङो जोंनि पार्टिखौ बोरैयै जोङो दैदेनलांगोन जिहेतु जोङो मानसिखौ सिबिनो जोंनि ओनसोलाव जौगानाय लाबोनो सान्तिखौ लाबोनो जों थांखि खालामदों आरो मोनसे सैथोथिखौ हमथाबनानै गोग्गो राजखान्थि जों लाबोनो नागिरदों बिनि सायाव जोङो गोथौयै सावरायदों जों माबायदि खामानि मावलांगोन थ' मोजाङै जागायबाय सावरायनाया आरो मोजाङैनो जोब्बाय मोजां थांखिफोरखौ जों आजावदों आरो बे थांखिफोरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा मेगनजों नुगोन जोंनि खामानि मावनाय हिसाबै बेनि गेजेराव मोनसे सोंथि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड बेखौ दाखांनायनि उनावहायनो आफादगिरि नोंथांमोननि जाय डक्टर अनजलि दैमारि बिथांनि सायाव उदालगुरि जिल्ला UPPLनि सासे दैदेनगिरिया फेलियर लिडार जेबो साक्सेस गैया होननानै बुंदों बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन थारैनो मैया आंबो नुदों जानो हागौ साफ्रोम रायजो राजाफ्रानो नुदों अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि मानगोनां आफादगिरि डक्टर अनजलि दैमारिखौ उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारिया पार्सनेल एटेक खालामनायखौ नुदों थ' आंहा सोंथि जादों नुनाय लोगो लोगोनो जिबायदियै बिथाङा जोंनि आफादगिरि डक्टर अनजलि दैमारिखौ पार्सनेल एटेक खालामदों फेलियर लिडार होननानै बुंदों थ' बेहा मोनथाय गैयामोन दिनै मोनसे पर्टेला मोनसे निउसआ जे बिथांमोना गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआव UPPLनिफ्राय फैनो होननानै सावरायगासिनो दङ बेबायदि मोनसे निउस दामदों आरो बे निउस दामनायखौनो बिथांमोना अनजलि दैमारि मेडामखौसो डाइरेक्ट एटेक खालामबाय जेराव मेडामा मोनथिया बिसोरखौ सिनायखौनो मोना लिङाखैबो आरो मेडामा बुङाखै जे निउसाव बिथांमोना जोंजों जइन जाफैनो नागिरदों होननानै थ' बिदि सर्तेयावबो बिथांमोना मा नोजोरजों नायनानै अनजलि दैमारि मेडामखौ पार्सनेल एटेक खालामखो बेयो दिनै रायजोनि गेजेरावबो गिदिर मोनसे सोंथि जानानै दङ आरो आंबो दिनै कुइसन खालामगोन आरो जों सिदायैनो बुंगोन जे रबीन्द्र बसुमतारी बिथाङा डक्टर अनजलि दैमारिखौ बेबायदियै पार्सनेल एटेक खालामनो मोन्थाय गैयामोन फेलियर लिडार होननानै बुंनो हानाय बेहा खुनु मोन्थायानो गैया थ' दिनै जों नुयो पृथिबियाव मोनफ्रोम जेननायनि उनाव देरहानाया फैयो जेननायानो देरहानायनि मोनसे खुन्थिया थ' अब्ला दिनै UPPLनि जिल्लानि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी बिथांमोना बेफोरबायदि सैथोथिखौनो मोनथिया दिनै अनजलि दैमारिखौ बियो फेलियर लिडार होननानै बुंदों बर' माहारिनि गेजेराव सासे फेलियर लिडार होननानै बिथाङा बुंदों नाथाय बियो बेसेबांखिनि गनायजाथावना डक्टर अनजलि दैमारिया सासे जाफुंसारनाय बर' आइजो बियो जाय बेक्तिया दिनै इउनाइटेड नेशन्सआव थांनानै जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ मोनसे समाव रिप्रेजेन्ट खालामदों आरो जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो नाजादों थ' बेहा गोबां अबदान दङ आरो बियो बेक्ति हिसाबैबो जोबोद गोरों आरो दिनै बियो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि आफादगिरिबाव गिबिसिन दिनै जानो हागौ आसामनिनो आइजो मोनसे पलिटिकेल पार्टिनि आफादगिरि महरै बिथाङा गावखौ गायसननो हादों थ' दिनै बियो जेननाय सासे दैदेनगिरि नङा जोंनि नोजोराव बियो फुललि माने साक्सेसफुल सासे बर' उइमेन बेयावहाय आं बुंगोन रबीन्द्र बसुमतारी नोंथाङा जिबायदि फेलार होननानै अनजलि दैमारिखौ बुंनो नागिरदों बियो दिनै मोगथाङाव सैथो नङा आरो नोंथाङा फेलार होनना बुंनो नागिरनायनि सिगांनो नोंथांनि जि प्रनाउन्सिएसन बेखौ थिग खालामग्रोना लानाया मोजां